मानसि महरै जुनाद बिसोरो जिनाहारि खालामबाय आरो जिनाहारि खालामसे खालामनानै बिसोरो जे हरनि जि मोनसे सावगारियाव माने आपल'ड खालामनानै बिसोरो दिन्थिबावनो नाजादों। बियो थारैनो जोबोद मुगैथावना आरो दुखुनांथावना। दा बेखौ लानानै दिनैहाय चिरां जिल्लानि नैबे जिल्ला खुंगिरिनि लांगोनायाव जि मोनसे धरना हाबाफारि लादों, जों मोनसे बाथ्राखौल' बुंगोन दिनै जे दायनिगिरि होननानै बुङोबा दायनिगिरि मानसिफ्रा जेबो मोनसे हारि थाया। जों दिनै गिबियावनो बुंगोन, मानोना बेवहाय जेसेबांनाखि गुबुन गुबुन आफादफोर बाहागो लाफैदों, माने गासैबो गुबुन हारिनिफ्राबो बेवहाय बाहागो लादों आरो बे जाथायखौ निन्दा होदों। आरो जों मिथिगौ जे बे साथाम दायनिगिरिखौ खाबाय, नाथाय खानानैनो बे जोबनानै थांनांगौ। दिनै जों लुबैदोंमोन जे दायनिगिरिया दिनै गासैबो रायजो राजानो बुंदों, बिथांमोननि प्ले कार्डआवबो दं, जे जोङो दायनिगिरिखौ फासि होनायखौ लुबैदों। मानोना बिसोरो सासे माइनर गथ'खौ जेरैबायदि खालामदों बियो मुगैथावना आरो बयनिख्रुइबो गाज्रिसिन खामानि होननानै जों दिनै आरो बिसोरखौ फार्स्ट ट्रेकआव बिसार खालामनानै बोरै हायो थाबैनो फासि होनांगौ, बेखौ जोङो बयबो समानै दिनै गंसे रावावनो बयबो दाबि खालामदों। मोनसे बाथ्रा सैथो, आं दिनै मोनसे बाथ्रा बुंबावगोन। बिटिसिनि आयेन एबा ल' एन्ड अर्डारा आसाम सरकारनाव दङ। आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौबो खावलायगोन जाहाथे बिथाङा जोंनि इन्डिजिनास मानसिनि सायाव जेरैबायदि खामानि मावदों, बिथाङा बेनि सायाव स्पेसियेलि केयार लानांगौ, जाहाथे दायनिगिरिया खुनु पयन्टे बारग'आ। जोंनि चिरां जिल्लानि डिसि एसपि बिथांमोना जाहाथे गोख्रै खामानि मावो, बेनि थाखाय